खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' लोगोफोर माखासे सुबुंफोरा जोंनि बर'नि टाइटेल लानानै गोबां बायदिसिना बुंहरगासिनो। दिनै आं दुखु मोनदों। जुदि बेबायदि सिचुएशनाव गावदो गाव जावलेबा जों मादि जागोन लोगोफोर? गुबुन हारिखौथ' नोंथांमोना नुदो। गुबुन हारिया माबा मोनसे जाबोला इउनिटि मोनसे जानानै लोगो जानानै बिसोरो अरायसम जुद्ध खालामो। नाथाय जोंनि बर'नि गेजेराव बेबायदि सुबुं दङ जेन उल्टा जोंनि बर' हारिखौनो जानो फैयो। जोंनि बर' हारिखौनो जानो फैयो। आं दिनै जोबोद दुखु मोनदों लोगोफोर। माखासे हिन्जावसाफोराबो बर' नंगौना नङा आं बेखौ बुंनो हाला, नाथाय बर'नि टाइटेल लानानै बायदिसिना उल्टा सिदा बुंहरगासिनो। मानि थाखाय लोगोफोर? मानि थाखाय? बेबायदि समाव बिसोरो सापर्टसो होनांगौ, बर'दो बर' सापर्ट होलायलायनांगौ, नाथाय बिसोर बुजिनायाव गैया। जोंनि बर' हारिनि गेजेराव इउनिटि गैयिनि थाखाय जोंखौ गुबुन हारिया गादबनो चान्स मोनो। स' बेनिखायनो आं बयनिसिमबो खावलायो बर' हारिनिसिम, माबा मोनसे जाथाय जाबा जों बयबो बर' हारिया एकता जानांगौ। इउनिटिया मोस्ट इम्परटेन्ट मोनसे कमिउनिटिया साक्सेस जानो थाखाय। आरो लोगोफोर बिसोरो बुंहरगासिनो दाबो बिसोरो फोथायाखै जे बे हिन्जावसाया जे थैदो होननानै बिसोर सानना लागासिनो। जोंनो बुयै बुयै बे हिन्जावसाखौ बुथारबाय बिदि सानगासिनो। बिसोरनो दाबो प्रुफ नांगौ। बेनिखायनो लोगोफोर आं माखासे इउटुबारनिफ्राय मोनसे बाथ्रा खावलायदो जे बे हिन्जावसाया जायबा उनमोखां जानानै मोसादों बे हिन्जावसाखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो नाजा। आं बिथांखौ दाख्लैबावै सेटारडे इन्स्टाग्रामाव SMS हरदोंमोन, नाथाय जेबो रिप्लाइ गैया आरो बिथाङा सिनबो खालामाखै। बेनिखायनो आं सानो आरोना बिथांमोनखौ जोङो प्रुफ होनोबा बे हिन्जावसाखौ आब'खौनो होनांसिगोन। बे आब'खौ माने मोनसे सर्ट भिडिअ बनायनो होनांगोन जे बे आंनि बागै जेसेखिनि फेक निउज होगासिनो बेफोर सब फेक होननानै बिथांखौ माने बुंनो होनांगोन मोनसे सर्ट, जे बेफोर गासैबो फेक, आं थैयाखै एबा आं सुइसाइड खालामना लायाखै होननानै बेफोरबायदि भिडिअ बनायनो होनांगोन। होमबासो जों गुबुन हारिया जिबायदि बाथ्रा जोंखौ बुंदो बिसोरनियाव जोङो बिसोरनि खुगायाव जों सेन्देल खुबैनो हागोन। बिसोर दाबो बिलिभ खालामाखै, बिसोरनो आरो प्रुफ नांबावगौसो। बिथांमोना जेबो दाबो बिलिभ खालामाखै। आंनावथ' जिखिनि गुबुन हारि कमेन्ट हरदो खालि बिसोरनो प्रुफ नांगौ, खालि बिसोरनो प्रुफ। जेन एसेबांखिनि बुंबाय जोंनि माखासे बर' इउटुबारफोरा सानै साथामफोरा प्रुफ होनो नाजाबाय जे बिथाङा थैयाखै, जे गुबुनासो थैदो, गुबुनासो सुइसाइड खालामना थैदो, नाथाय बिसोरो बुजिनायाव गैया। बिसोर बुजिनायाव गैया। एक्चुअलि मोसौ बोरमा गाधा मानसिया बुजिनायाव गैखाया। स' बेनिखायनो लोगोफोर जोंबो जेननानै थानाङा। बेनिखायनो आं खावलायो जे बे आब'खौ बिथांखौ माने कन्टेक्ट खालामनो नाजा आरो बिथांखौ मोनसे सर्ट भिडिअ खालामनो थाखाय खावलायबानो जाबाय हायोबा। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेमनोसै। गोजोन्थों।